मंगलवार 29 मार्च को सीकुर तिशा के अंतर्गत जामिर तिशा विलेज कमेटी के 28 करमछरा में 5 परिवार के 21 वोटदाता कई अन्य पार्टियों को छोड़कर तिप्रामौथा में शामिल हुए। उनको तिप्रामौथा में स्वागत करने पहुंचे YTF के जनरल सेक्रेटरी कृपेश देववर्मा, डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट स्वर्ण कुमार मारक, डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट बिनंद त्रिपुरा, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी मिंटू त्रिपुरा समेत अन्य तिप्रामौथा के कार्यकर्ता। बेले हामबाय जोंनि मीडिया रंग दिनै जगह जामिर तिशा विलेज कमिटी अंदर सिकुर तिशा कामी ओ कामीओ दिनै थानसानो हामजागै याखाय बबाग्रानि जे थानसानि खरांना हामजागै दिनै BJP पार्टीनि 5 फेमिलिनि 21 भोटार दिनै जयनिं खायका तामान बागै हिंके बरक साइमांखा दिनै त्रिपुरा हाओ ओ दफानाव फियांगनानि बागै याखाय त्रिपुरा सारांनि थिनांनि लामा कायसाना तंसिबो बबाग्रानि बिसिंते जों जेफोरबो ग्रेटर त्रिपुरा मानाय याखाबा जेफोर जों आलादा हासते मानाय आफोर जों दफानाव फियक जागनाय दिनै अब बरक साइमाने यागुलोनो दिनै ओ सिकुर तिशानि 5 फेमिलिनि 21 भोटार दिनै त्रिपुरा माथावा जयनिं खायका आमन बागै बेलेखायनो खाथं थगो बेलेखायनो खासरांगो दाबो कयनामु चंगो दिनै अन्नंनो मीडिया रंग बिसिंतै त्रिपुरा हासता गनांगै दिनै तंको संलुकुरक ताखनो बबाग्रानि थानसानि खरांगो फाया जे खाजानि ताकुकताय बुकुकसं याखाबा बबाग्रानि थानसानि मारिनो रियासा गिया बरनो कयनामु चंगो फारि खाजानि ताकुकताय बुकुकसं जों दिनै 72 बोसोर कायथांका जों दिनै त्रिपुरा राज्योआव राजनीति बै शिकार खायजाकमां जों दिनै अनेक पलिटिकल पार्टी खायलायका कांग्रेस CPM दिनै BJP खायका हायबनो जों दिनै कामी आमसाइरकनि जोंनि खाजानि ताकुकताय बुकुकसंनि कुनु स्लाइजाकमुं नुहुया कामीनि स्लाइजाकमुं जों नुगिया आबन बागै फारि जों कायसाना लामा दंसिबो।